बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। तामुलपुर जिल्लानि दुवारकुसि दखरा एबसुनि उदां गेलेग्रा फोथाराव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लायबो खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, रायजो सभानि एमपि प्रमद बर'जों लोगोसेनो तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि, फरायसा आफादनि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, हारिमुआरि आफाद, फोरोंगुरुफोर, समाजारि आफादनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि समाज सिबियारि आरो मोसाखावरि बिथांमोननि बाहागो लानायाव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै गाहाय दरखं मोखां बेखेवनाय, माहारियारि एबसुनि फिरफिला आरो बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय हाबाफारि जायो। आरो बेनि उनाव बर'नि आंगो हारिमुआरि गाननाय जोमनायजों लोगोसेनो खाम, जथा, सिफुं, सेरजा आरो गंगोना दामनायजों बैसागु बोथोरनि हायला हुइला मोसायो। दिनैनि बे समाव बर'नि मुहिथाव गाब गोनां गोजा गाबनि दख'ना गाननाय, गोथां गाबनि गामसा गाननाय आरो आर'नाइ लानानै मोसानायजों समायसारहोदों तामुलपुर जिल्लानि मिथिंगा गाबखौ। नंगौ, दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो सामलायनाय बिबुंथि लाखिनायखौबो जों हानायसिम जोङो होनो नाजागोन। रंजालि बैसागु आरो फोरमायनानै दोनबाय। एबसुनि 17थि रंजालि बैसागु फोरबोखौ जों जयै दारकुसि दखरा एबसुनिनो गेवलां फोथाराव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो दिनै खुंफुंदों। आरो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव गिबियै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेनो हारिमुनि फिरफिला बिरहोनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बिनि उनाव गेदेरनिसिम सिबिनाय, खुलुमनाय आरो उन्दैनो बोर साबस्रिनाय बे हाबाफारिखौ जों लादों। बेनि उनाव जोंनि हांख्रायनाय जि बैसागु हान्जा बिथांमोननि मोसानाय दिन्थिफुंनाय आरो बेनि उनाव जोंहा खौसे गेवलां मोसानाय दङ। बेनि उनाव जयैनो जोङो रायजो राजा, जोंनि इन्टेलेक्सुयेल आरो फोरोंगुरु गासिबो जों खौसेयै जोङो रंजागोन, गेवलां मोसागोन आरो ज'नो जोङो जोबनायाव खुंखा जानानै दिनैनि जे सानसेनि हाबाफारि बियो जोबगोन। दा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो जोङो जोंनि आइ आफाफोरनि रंजालि बैसागु फोरबोनि मोजां हामलायनायखौ बे समाव बावबाय। जिल्ला एबसुनिफ्राय बैसोआव देरसिन साफ्रोमनोबो जोंनि खुलुमनाय, सिबिनाय बेखौ जोङो बावदों आरो उन्दैनो जोंनि अननाय, मोजां मोननाय आरो बोर साबस्रिनायखौ जोङो बे समाव बावदों। आरो मिजिंथिदों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे नैबे गोदान बोसोरा जों बयनिबो जिउआव, जोंनि न'खराव, समाजाव आरो बर' माहारियाव गोजोन, खौसेथि आरो एसे दावखोबो जाबावगोन, एसे दावखोबो बावनांगोन, लाबोनानै होफैयो। गेजेर बाहागोआव फैजाबावगोन। इसोरनि सेराव आर'ज गाबदों। लोगोसेनो जोङो दिनैनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव मोसाखावरिफ्रा एसे दावखोबो जाबावगोन।